जागोनलै बे देमबाय थाखागोन एसे एनैया बेयाव खुन्था होबानो जागोन बेयाव खुन्था नारखांना होदो बोरै जागोनलै बैखौ थिखोना हो Ini alam dero. Gaban nih, nanggan na gaban. Ikuba. लागायफिननो थाखाय हांख्रायनाय जाबाय गावबा गावनि नामखौ जेन आंखौ नायहरनानै बे गावनि सानजों लोब्बा लाखिनानै बाथौफुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबा Ada tinggal ya, tinggi tinggal deh. Tahu ini, ini biasa juga sih macam itu kan? Beli, kau dah nih, sini sim. Sini tam satam sim benbai. Karena ini nem kanti kau perang kabai. अरे खारनानै मानसिखौ गिदिंनानै फैनांगोन र' नङा जाथ'वाखै खारदो खारखा हनै थालांबाय सासे खारखा हाफिनगोन Gua jalan karena sana gawai sana ya dari yang lucu Beri asu bitu ora, beri hari cai, bayar. Oh ikan tu. Pokri ada. Pokri. Oh. Gerah. Boy. Kangkapan, naik beta. Boy, tanya tak beta. Naik berapa saja? Lima banyak besar sia. Gemuakan. Musuh kata. Kanciana gerbang tangkapan ada. Mau thang mà
जिउआव मा खैफोद फैयो समावनो मावाब्ला खामानि बालिपारा खोन्दो गुदि फोरोंगिरि आफादा दिनै फैयै फैयै जोङो 4 बोसोराव आगान होबाय जोङो देग्लायजों खनथाम फोरोंगिरि आफाद 5 सेप्तेम्बरखौ जोङो खुंफुंनो मोनदों बेनि थाखायनो जानो हागौ जोङो मोजाङै